हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दायो जोङो मोनसे शुटिंआव ओंखारगासिनो दं भिडिअखौ जोबजासे नायलां जाहाथे गासिखौबो नुनाय बायदि दायो जों ओंखारबाय नायलांदो भिडिअखौ जोबजासे फाइनाली नोंसोर बहाय फैबाय ने हाय गाइस नोंसोरबो फैमारबाय ने फाइनाली दायो जोङो शुटिंखौ स्टार्ट खालामनोसै बे जायगानिफ्रायनो लाजेनगोन बेखौनो जोंनिया बरिया नुनो मोनदों स' फाइनाली लोगोफोर बोरै लोगोफोर जों दिनै मिथियालाय खोन्थाया जाया बेयावनो नागिरनायानो जोंना हिर'आ प्रडिउसार हाग्राखौ ज्राव ज्राव होदों लासैनो नायगासिनो फाइनाली जों ओंखारफिनबाय दहायनि बायदि नांथाबावगोन आरो बे ससेयावलाय माथो जानो ने माथो जानो बाव जाहैबाय दा बिमाखौ बिमाया फाहामलांफिननांगोन ना ने दानबायना बोरै मुथुखौ गुरु जाजोब्बाय माथो माबाय थायो नोंसोरो खोनासै आरो गुरा बेखौना हामबाय मानसिया थाङा बाबु ओइ रावबो खोन्थाजायालै बिदिया गाज्रि जामोन खै गोजा जादों खै गोजा जों लाइभ बुखारनोलै बेल होनायखौ बेयावनो माजोंमोन जोंनि भुटान बर्डार सेरनि समायना गामि बेसेबांबा बिफां लाइफां दायो जों बेरायगासिनो दं जोंनानि सिगाङाव दं मिस्टार सोमजोर लोगोसे साइडनाव दं मिस्टार खदाल फाइनाली जोङो दा लालाय अमलिङाव थांगासिनो लेफ्ट राइट बोथोर गरमना एसि होलाबो थान्दा मोना बिनि थाखायनो माने गोजौजों ओंखारनानै नेचारेल बार जाबाय आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांदों बे लामानो दायो जोङो भुटान सेरनि मोनसे बाजार बर'नि गिदिर बाजार मोनबाय आरो
बे बाजारनि मुङानो मालिबिट्टा बाजार। हेल' दखानावल' ओंखारना थाबाय दखानाव खोनाबाय हेल' गोगोम साइस नुखालायबाय नै बोरा जुगारां बोआलै र' बोआ दखानावल' थाबाय होनना दखानाव दायो जोङो लकेसनाव मोनफैनानै शुटिं स्टार्ट खालामबाय। मोजां मोनदों जानानै फाग्राखौ गाफै गिबियाखै आं 20 थाखा दामखौ खोथाबाय बेसेबां जादों र' फुरा मबाइलखौनो गाया खालामना होनो आं नोंनो बबे थांगोन नों गारिया मा जागोन मानोना सङाखौ खोनासंहोनो हानायलाय नोंथांमोननो ससे एडभार्टाइज बायदि होनाय जाबाय माने गोदान मिउजिक भिडिअनिसो ना बियो हाखानो आं भइसखौ गितनि भइसखौ अफ खालामना होनाय जाबाय। दुखु दामोन लोगोफोर उनावहाय नुनो मोनगोन आरो खोनानो मोनगोन। मिनि बायदि बायलै बिलि बाबा खामानि गैया जोंनाव खामानि गैया जेबो खामानि गैया थांलाय जोंनाव खामानि गैया मासेबो सुदुं मानसि फैलाबायग्राफोरलाय गोदावसोराव मानसिफोरलाय सुदुं मानसि 아자 헬로 아래 마 저기 खामानि जेबो खामानि गैयालै खामानि गैया सुरहाले फेसासो दावखोनि Camera ready action आरे बिसिनाव खामानिफोर नुबायबायगोन नामा जेबो खामानि गैया जेबो खामानि गैया गोदावसोराव मानसिफोरलाय सान्दुंजोंनो गोलोमजोब्बाय दुगैनायजों सम जाबाय गरमाबो बाराना दिना गोलोम बोथोरनि दायो खदालनि सुद लानो थांनानै बिमा बिफाया बेलेग हिन्जाव नायदों आरो ओंखायनो खदाला दुखु सट लादों एबार गोलोमजोब्बाय मा खालामदों बाबु Yo yo. जाब्लिस सनाखौथ' बावनो हायाना फाग्ला हगार थाखाया आन्दाय जादों बेफोरल'सो नामालै जोबसो बेलथायबायसोमोन Dabli ko muna ni. Kapay. Kapal kapay.
gampang lah. Gampang tergantung. Deng deng deng, gundansi, deng deng deng. Duduk.